हेलौ नोंथांमोन, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दा नोंथांमोननो ट्रेननि सोमोन्दै फोरमायगोन। ट्रेना माबेनिफ्राय माबेसिम मा टाइमाव खारो बा मा बारायाव खारो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। आरो गोबाङानो रोंखागौबो जानो हागौ। जायफोर बिथांमोना रोङा बिथांमोननि थाखाय आं भिडिअखौ बानायना होगोन। साप'ज क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेना मा बारायाव खारो दिन्थिनानै होनोसै आं एगजामपोल हिसाबै नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। आरो आंनिफ्राय नोंथांमोनसिम मोनसे फिसा रिकुवेस्ट, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनावबो क्लिक खालाम, जाहाथे आंनि गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सहैयो। भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोनसिम गुरै खावलायनाय थाबाय। लोगोफोर, आं दा भिडिअखौ जागायनोसै। व्हेर इज माय ट्रेन बे एपआव क्लिक खालामबाय आं, एप्लिकेसन आरो एप मानि। आरो नोंथांमोनाव बे एप्लिकेसना गैयाब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै बे एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। आरो नङाब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव लिंक होनाय दं, बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एपखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। फ्रम स्टेसना जागायनाय आरो टु स्टेसन नों बबेसिम थाङो बेखौ होनांगोन आरो मा जायगायाव ओंखारहैयो बेखौ होनांगोन। आं साप'ज क'क्राझारनिफ्राय निउ बङाइसिम थांगोनलायनो, जेनेबा निउ बङाइखौ होबाय आङो। बेनिफ्राय बेहाय फाइन्ड ट्रेन्सआव होनांगोन, अब्लानो ट्रेनखौ नुगोन आरो मा टाइमाव खारो नुजोबसिगोन आरो। सिफुं पेसेन्जार दङ, लामदिं इन्टारसिटि एक्सप्रेस दङ, कामाख्या इन्टारसिटि एक्सप्रेस दङ। बिसोरो सानफ्रामबो खारो आरो रान्स दैलि होदों। नै 10 थाखा लायो आरो माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय निउ बङाइगावसिमाव 10 थाखा लागोन बे जेनेरेलाव आरो GN होदोंना बे जेनेरेला। ओमफ्राय नै लामदिं इन्टारसिटि एक्सप्रेसआव 30 थाखा लागोन आरो क'क्राझारनिफ्राय निउ बङाइसिमाव। बियो माबायाव जागायगोन 4:26 AM आव जागायगोन आरो फुंनि बियो। ओमफ्राय 6:15 माबा मोनफैगोन, बे निउ बङाइआव मोनफैगोन। एसे थाथ' जायो नालाय, ओमफ्राय नै बियो बांद्राय थाथ'आ जानांगौ, बेनिखायनो एसे थाब मोनफैयो बियो। बेखौ नायनायसै नैबे सिङाव थांनानै। नै रिफ्रेस जागासिनो दं। दा ट्रेना बबेयाव दं नै बियो नुयोलाय, गुवाहाटियाव दं बे ट्रेना दा। बेलाय नै क'क्राझारनिफ्राय बङाइगाव, निउ बङाइआव नै 6:15 मोनफैगोन बियो। मोनफैनानै 6टा दसे थाथ'गोन आरो 5 मिनिट, बा जायखिजाया 6टा बिसआव खारफिनगोन बेयो। बेबायदि नायो आरो नोंथांमोना बिदि नायनो हागोन। गोबाङानो रोंखागौ जानो हागौ, आरो जायफोर रोङा बिथांमोना सोलोंनो हासिगोन, बिदि नायनानै मिन्थिसिगोन। आरो मोनसे खोन्थाबावनो आङो, फाइन ट्रेन्सआव होफिनो आङो। लामदिं इन्टारसिटि एक्सप्रेसखौ नायनि आङो, 30 थाखा लायो बियो क'क्राझारनिफ्राय। आं क'क्राझार होबाय नालाय फ्रमाव। क'क्राझारनिफ्राय नै निउ बङाइसिमाव माबायाव मोनफैगोन बियो, 5:40 मोनफैगोन। 5टानि खारनानै 5:40 मोनगोन बे। एसे थाथ' जायो बेबो। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय। थेंक इउ स' गाइस।